खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं कुसुगावआव बिटिआरनि खुंथाय सरकाराव गोबां जौगाबाय। मैया कुसुगाव बियाबनि टिसिएलसिसि चेयारमेन मानगोनां थमास नार्जारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों, कुसुगाव बियाबाव जों गोबां जौगानायनि खामानिफोर मावगासिनो दं। थांनाय बिपिएफ सरकारनि समाव गोबां पिएमएवाइ न'फोर लुफुंजायैखौ जों मानगोनां प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकाराव 3 बोसोरनि गेजेरावनो गासिबो लुनानै होजोब्बाय आरो जोंनि इउपिपिएलनि आन्डाराव सौफैनाय पिएमएवाइ न'फोरखौबो 80% लुनानै होबाय आरो 20%आ दासिमाव आन्डार कनस्ट्राक्सनाव सोलिगासिनो दं। बिथाङा थांनाय सुनिबाराव गसाइगावनि कुसुगाव बियाबनि गाम्बारि बिलाव मानगोनां बिपिएफ हान्जानि एमएलए रबिराम नार्जारिनि बिबुंथिखौ खेंफोरथि होनानै बुंदों दि मानगोनां एमएलए रबिराम नार्जारिया बुंदोंमोन दि कुसुगाव ओनसोलाव इउपिपिएलनि सरकारा मोनसेबो जौगानायनि खामानि मावनो हायाखै, मोनसेबो लामा दालांफोर बानायनो हायाखै। नाथाय मानगोनां रबिराम नार्जारिखौ बुङो आरो खावलायो, नोंथाङा कुसुगाव समस्तियाव फैनाय आरो नायफै, अब्ला नोंथाङा जोंनि खामानि मावनायफोरखौ नुनानै बाख्नायगोनसो होनना बिथां कुसुगाव बियाबनि टिसिएलसिसि चेयारमेन बिथां मानगोनां थमास नार्जारिया फोरमायदों। नैथि रादाबाव दं जनाय नेपालि थिनालियाव गिख्रंथाव अर खामदों। अर खामनायनि जाहोनाव 3 लाखसो रांनि सम्पति खामजोबो होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि जनाय दालाइ खोन्दोनि सिङाव लक्ष्मी नेपालि थिनालियाव गिख्रंथाव अर खामो। खौरां मोननाय बादिब्ला गिबियाव जनाय लक्ष्मी नेपालि थिनालिनि आब्दुल आलीनि गंसे हटेलनि ओंखाम संग्रानिफ्राय अर नांजेनदोंमोन। गोबां गोसायै अरा खामदोंमोनब्लाबो जायगानि सुबुंफोर, अर खोमोरग्रा हानजा आरो पुलिसआ अरखौ खोमोरनो हायो। मख'नो गोनांदि मैया रबिबारखालि बेलासिनि 3 रिंगासोआव बे गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव हटेलनि गासिबो मुवा बेसादफोरा खामजोबो। बे गिख्रंथाव अराव 3 लाख रांसोनि सम्पतिफोरा खामनानै हांगार जाना गोबां खहा जादों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं मासे बैसो जानाय बुरि गान्दानि गोथै सह बोखांनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला मैया रबिबाराव अरां हायुङारि पार्क आरो टाइगर रिजार्भनि रौमारि एन्टि पचिं केम्प ओनसोलनिफ्राय मासे लेङाइ बैसोगोरा बुरि गान्दानि गोथै सह बोखांनो हायो। खौरां मोननाय बादिब्ला मोसानि गाग्लोबनायनि जाहोनाव गान्दाया थैनायनि सन्देह खालामनाय जादों, मानोना गोथै सहनि सोरगिदिं मोसानि जमा थानायखौ नुनो मोननाय जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं DGP जिपि सिंहनि गोख्रों राहा, होबथाजानाय उदखारि आफादफोरनि मददखौ होबथानो थाखाय मोनसे गोख्रों राहा लानानै आसामनि डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस एबा DGP जिपि सिंहआ मोनसे गोख्रों सांग्रांथि रादाब फोसावदों, जाय बेबादि हानजाफोरखौ मदद होनाय एबा बाहागो लागिरिफोरनि थाखाय आयेनारि फिथायनि सायाव बोलो होदों। ससियेल मिडिया प्लेटफर्म एक्सनि गेजेरजों असमिया रावाव फोरमायनाय बे खौराङा रायजो राजाफोरखौ बैफोर आयेन बेरेखा आफादफोरनि सोमोन्दै ससियेल मिडियायाव गावसोरनि फोरमायथिफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय सांग्रां खालामो। DGP जिपि सिंहआ जेबो सोदोब गैया फोसावो, जायखिजाया सुबुङा सोरखारजों होबथाजानाय जायखिजाया उदखारि हानजायाव हाबनो एबा हेफाजाब होनो गोसो जायोब्ला बिथांखौ खानाय जागोन आरो आयेन बायदि साजा होनाय जागोन। समाजारि बिजोङाव होबथाजानाय आफादफोरनि सोमोन्दै नोंथाङा मा लिरो, अन्नानै सांग्रां जा। बे बिबुंथियाव रायजोनि रैखाथिनि थाखाय साजाथाव खैफोदफोरखौ सिगांग्रो फोजोबनो थाखाय मोनसे सांग्रां नोजोरखौ दिन्थियो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय।
गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।